दा थांगासिनो सुदाव सुद लकेसनाव दैमा जिङावनो बहाबा मोसौआ खिलाजोबना लाबाय नै खिलाजोबना लानाय नंला दा जाम्बासो ना लकेसनाव थांगासिनो मा जायगा दंलै दा लकेसना मिथियालै माहायथाय 12-13 माइल 12-13 माइल नङालै दैमायावल' बेलेगावसो दैमायाव थ' लकेसनाव थांग्रोनोसै কি হয়েছে কিহৰ পাঁচ লাগে তো আচ্ছা मा होदों दैमु सोर मा होदों माने माबा मा होनो वेलकाम ओमफ्राय गोसो लोगो हमनो गोसो मोननो सोर थुलुंगा बसारि अबाव नुखो नों ए कमेन्टआव अबेनि कमेन्टआव दादा उनसुर कमेन्टआव भिडिअ मैया हगारनायाव बेटारि गारिखौनो अभारटेक खालामबावो ए बेटारि गारियाखौ अभारटेक खालामजाया आरो बे गारिनिफ्राय फार्स्टसिन नामा बे बिलिफाङा मैया जों केमेरा लानाया हरनाया मा बेटारि गारिनि बिश्वजित एक्टर आदाया मा जायगानिलै ब्र मा जायगानि दे माबा किउएनए सोलिगासिनो नै आंनि ब्लगाव दे नों कमेन्ट रिप्लाइ खालामदो दे रिप्लाइ खालामदो नोङो बिश्वजित आदाया तामुलपुरनि हिनजाव गोनांसो दागसोलाबाय बिश्वजित आदाया तामुलपुरनि हिनजाव गोनांसो दागसोलाबाय आंनि जायगानिखाय फुल भिउ थेंक इउ फुल भिउ खालामनायनि थाखाय लेलेवदो दिनैसो लादों नामा आदा सुटखौ लायाखै नै दिनैनिफ्रायसो स्टार्ट जादों मैया जों फैदोंल'मोन मोजां जादों दे भिडिअआ आइ लाइक इउ जाहा आब'आ जा दाइल' सोर आब'बा मना दाइल' मा दाइल' बेलाय दाइलग बालाय नों अन्थाव बाथाव मोनालिसा आब' सना अन्थाव बाथाव खायसो इन्जय फार्स्ट लाइक ए आब' जुलिखौ रावबो नुसनाखै मानो कमेन्ट हराखै आंखौ नुवालै आं फिसाद्रायोना मानसिया मैदेरजोंल' समान ओमफ्राय दिनैसो लादों नामा आदा सुटखौ जाबाय दे गोजोनथोंसै गासिखौबो कमेन्ट खालामहरनायनि थाखाय ओमफ्राय मा होनो कमेन्टआ फैबावगोनानो जों दा ससेल' फरायदों 20 जननिल' कमेन्ट नायदों आङो नै इसोरो आंनि आन्दाराव मोनजाफानो नागिरदों आं आनबक्सिं खालामगोन होनदों नङा आं टेस्टखौ आं खालायग्रोनांगोन ना अब्ला नों दुब्लाना थाबा आरो दिगदार जागोन ना आं टेस्टखौ नायग्रोनांगोन ना मोसौ थाब्लासो माथो संबाय थादोब्रा मोनसे जाबावबाय ओमफ्राय बेनोथ' मोनसे जादों होमबालाय मोनथामा मास्टार गोजायसो मैयानिखौ नायाखै नोङो खर'सो नुदा खर' हगारनायखौ खर' नुवा माथो दैमु थिलाय दैमु मानसि खोनायो मा दैमु फिसा मा नाम दैजि आयौ दैजिसो दैजि दैमु मिनाखायो दैजिसो नोङो आयो जानो जायो जाया ए जानो मोजां आया जादों लिपस्टिकखौ जाया बि जायानो बिराद गाव होखाया बे मोनजेन ए फागो बंगना जा मोनालिसा साइसान गैया फिथाइना माबा जानो गाव हरनो जोंहाना मोदोमा देरसिन बेनि फाथैखौ थाफ्लायाव फुगारबा सात गाथोननि दैजों सात गाथोननि दैजों फुगारबा फाथैखौ थाफ्लायाव फुगारबा
नङा बेखौ बादो बे एक्टरा थांनानै खानानैसो बुग्लि जाबाय नामाथाय दाबो फैला पारमिसन लानानै लि एक्टरा खानानै बुग्लि जायाखैथ' पारमिसन लाना थांनानै इमान गोबाव जाबाय आंबो लागौमोनथ' ओमफ्राय आं सायाव खाथामनानै लानानै गोजौ गारिखौनो ओरै हा सेनिटाइज खालायबाय जोंखौ ओमफ्राय मास्कबो लाबाय नङा नोंनि आखाइखौल' खालायदोंमोन जाबाय दा हाबैनोसै जोङो थांसै टेनसन गैला गार्डबो लाखाबाय मोनजायाबाबो गोरनाय फैबाय गय जानानैनो आङो दसे चार्ज होनो टाइप सिसो आंना आं चार्ज According to Dada also, नै बेनोमोन माबाया टाइटानिकआ बेनोमोन गोदोदोंमोन आगोल एक्सिडेन्ट जानाया बेनो नैबे बेनो बिथांनिफोर जाबाय गोदान टाइटानिक नैबेबो एसे बोरायबाय नैबेबो दा जोङो बै टाइटानिकजोंनो बैथिंजाय बारलांगोन आरो खोथाया जाहैबाय बेनो बेहाय दङ दैयाव दङ नै टाइटानिकआ बेजों बारलांगोन बैथिंजाय मनिया नैबे टाइटानिकआवनो जिरायगोन नैबेहायनो माने जेक आरो रजाथ' बेहायनो थैबायमोन नालाय बै टाइटानिकआवनो रजा थैयाखै जेकआ थैदोंमोन नालाय ओमफ्राय दा बे आरो आं बै बुरलुंबुथुर दैमाखौ बोरै बारगोन गेट रेडि जाबाय जों सुट लानो थाखाय शुभारम्भ हो गया शुभारम्भ अबे अटैक करे रेडी रेडी आहा तो हिंगला है मोनाक्सवा बेले बोर्डआव बे थांसै बेयाव थाङालै नै गब्लं गोजान नुवाखै नों जों दा बैथिंजाय बारलांसै नावजों माबा टिउनल' नङा माबा लिरिक्सआबो थांबाय दा खनफिनलाय लागाव स्टार्ट दे हनुमान गेरत लागाय दे हनुमान गेराव लागायनो थाबो थाङा जों थांगासिनो नै दा दैबो बारनानै खारगोन ना बिराद मोजां मोनदोंमोन आरोना उल्टा खारबाय नामा दैबो नै लानोसै आं दैबो थब्ल'दोब्रा मा बुलेट ट्रेन गाखोनाय बायदि मोनदों ना मोना थाराव बोरैबाल' सहैदो दैबो नों सानस्रिनो रोङो सानस्रिनायनि सिगाङावथ' गोदोग्रोगोनसो दा माथो नोङो ना गोदोग्रोगोनसो बियो नै बियो खेबसे 2 मिनिटाव जों सफैबाय नै पार्कआवहाय कुछ भी नहीं सब कुछ तो हम लोग कोई डालेगा तो गिरेगा ही कौन सा पकड़ेगा इसमें हमारा कोई कसूर नहीं मैं तो बकासुर है ना सफैबाय ओ माय गॉड ini ayo coba nih मा जादों माबालै आं जामि नोंखौ माबा माबि तुरुलाप जादों आच्छा
मिथिखायो लोगोफ्रा आं जेब्लाना मिनिनो ओंखारो होमब्लाना बेकग्राउन्डआव माबा मोनसे रमान्टिक जायो होनना मिथिखायो अब्लाना आं मिनिनो ओंखारो होनना मिथिखायो माबायदि बेखौलाय आरो मा बुंबावनो सिकिउरिटिफोरा होनदों बेहाय एनाकन्डाबो ओंखारनो हागौ रिस्क गैया Oh my god Muna selfie लानो मोनसिगोन होमबालाय finally आं एनाकन्डाजों selfie लानो मोनसिगोन I wish इधर एक लाइन आ जाए और फिर उसके बाद आके मेरे साथ हैंडशेक ले और फिर अपनी पीठ पे उठाए और फिर मुझे सवारी करवाए कौन लायन मुनाव थाबायगिसिनो आं मुनाव मुन नै मुनाव मैदेर खि दङ नै दा सफैबाय दैमा जिङाव मुननिफ्राय खनसे मोजां मोनलाय दे नुबाय जों फैनाय मानसिया सोरखौबा थांफानो नागिरबाय लागाबसै It's okay bro I can't see your gimbal No bro 14 জন আছে 13 জন Ada ekor mana lo betul cilek. Ekor mini na hote. Pale na sabi buli pale hahi hai. Langa mini kala. सान्दुं गोसाथार Langsung tahu kanan se. Kau isi dan siram. Kau sinar ke bay? Very beautiful नेतार नेतुरे साराउन्ड जालाय ना ओली नालगने तो पोस्ट दिवा ना लगे हबो पिछफाले मांस নাই তোর सफैबाय जों नै फाइनाली ओइ दैया जा गुसु ना কিমান মান দব এতে মাজত দো আছে 35 ফুট মান দো আছে 35 ফুট জায়গায় থাকে 30 ফুট আছে 25 ফুট আছে 20 ফুট আছে 10 ফুট আছে হাতী ইফালে আহে নেকি পাৰ হৈ আহে পাপা পাৰ হৈ কেনেকৈ পাৰ হৈ চিয়াছ Asyik Buri par na hanu Ay harus nambah abu sorry मबाइलानो गोलैबाय आं सुबायसो दैयाव ओमफ्राय जागोन ना जाला बे सै हले आं दाख्लै गबोजोबदों जेबो जायाखै खनसे सुबावलाय आं नायनो र' सुखानांगोन बेखौ फाइनालि जों सफैबाय बोरियाव नै आरो बिथिं लिसानजों बिश' एक्टर ओमफ्राय आरो सोर सासे थाबोखो बिसोर थाबोबाय बिथिंजाय बै फाराव दा लायफिनसिगोन लाबोजोबनो नागिरदोंमोन फाग्ला मोनदों बेयाव लाबोजोबनो गब'नो दा जोङो बेहाय सफैफिनबाय जाग्रोनो अभी हम खाना खाएंगे इधर बहुत जोर से भूख लगा है दा जों जाखांबाय गयबो जाखांबाय बा दा आलदा लकेसनाव शुट लानो थांसै ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै मोना मोना बेहायनो शुट जाफिनगोन बनफायार शुट दङ नायबाय थादो बेहाय लागोन एबारना नेक्स्ट शुटखौ ये Oh my goodness. चलो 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 Bro. मा खालामदो शुटिं खालामदो शुटिं खालामदों अ जोंहा शुटिं खालामबाय दोङो 10 थाखा लादो शुटिं खालामनाया इ दालाङाव 10 थाखा लाबाय दोङो एसे गोजानाव थांसं खिफिनो खादोसे असयब हाय जाबाय दे एक्टरखौ प्रेक्टिस होगासिनो दा लिसाना ओमफ्राय लकेसना मोजां अन्थाइ गोजा दै दं बिथिंबो थांदों बैथिंबो थांदों मा बेयो ओइ बोरै खेबराया ओरै फट' खेबदों आंखौ आइ दै फट' खेबनाय रदै मोजां जाया आंजों एफाले आइबा बापलाल ओके ओके
मानो रायो नोंलाय मालायखौलाय सोर रायाखैना मानो रायनांगौ नोंलाय एक्सकिउज होनदों लकेसनखौसो जों पिकआप नोंना स्टिकखौ पिकआप होनाखैना लकेसन पिकआप जाबाय जोंना माबा ब्रेकआप लायनो पिकआप ओमफ्राय दा न'आव लाहैबावनोसै न'आव लायनो हाबाब न'आव रेस्टुरेन्टआव रेस्टुरेन्टआव रिजर्टआव माने जों जेराव थादों बेहाय लाहैबावनोसै मा फायार मोनलाय बन फायार शुट दंबावो नाइटनि नायदो दा एसे मने नामा हिन्दीआव मा होनो ओमफ्राय दा जागोन बेहाय बन फायार शुट दा नै नाइट शुट जागासिनो ब्लगारा लानो सम मोनाखै दा आं बेनिखायनो लाना होदों थेंक इउ बयखौबो आंनि दिनैनि ब्लगखौ नायनायनि थाखाय थेंक इउ